जोंनि समनाफ्रा तालारिमानि कारनखा दिनै सुबा साबनो बो फाइमानि 1 বছরसे याखौ डिसेम्बर 20 तारिख फाइगासे 1 বছর नाय दा बनो ताव हाकला दासबार है रहना नाय तहा जों मास्टार को लया बो दिनै सार काहाम जों बनो रहरनाया जों आबो बागै तालारि ओस नट आथाइबारि स्कुल फुंनिनो दिबरनिनो फुंनिनो मर्निंनो नरक सिगांरग मास्टारं सासाखाजे अमतिहाय बदलि फाइमानि खानामान मखता दरि आसेबले हटाto ओंखाय नरक बाय ताकसो जति के मालाय नरक फरा फायखा फायाखौ के फायाखौ ओंखाय नरक बाय नंग जति न मालाय नरक फायाखै नक ताक ताम खायनाय जों नासिं थांनाय जों पास्ता दरा थांनाय जति 5टा बाजियाव फाया ओंखाय पास्ता बाजे फायाखै तंखौ जोंरा सारा रात्र न तंग जों तंनानि दिनासो उदिस तंखा नरक साइडे मानो स्कुल कयजन नक फोरोंनाय रक दं फोरोंनाय रक जतै 5 जन आसि 5 जन बिसिङो खरसा बदलि थां फैखावन बिसिङो बा एना थाखाय खरक बुरैता बनो जों सानो रखै ता सार सुबासना खरक बुरै ताबुक बपरलंगाय बिनि बदलाखि फारा फायका खोदा खाना आमति रखनि फदा दरि आसि म हाना फाया जों कुन खनाया ओंखाय नरक बाय ताकसो जति के मालायना फायाखौ बो साबजेक्ट नि टीचार क्लास 5 नि उनको दाना हा के मालायना फायाखौ ओंखाय फायासो जति अमति फेन तंनाय नक तिनियाव जा बजागान तं बरक जों नरनि जे गार्जेन दक न जतन गार्जेन नरक जतन गार्जेन तिनि ताङै नरक ताङै तिनम तिरे सबै तनजाखा जों सब तनजामा कारनका सिनि स्कुल एने स्टुडेन्ट संख्याखाय 52 जना बरिसला स्टाफ खाय जतै 5 जना ओंखाय स्टाफ 5 जना जों क्लासाव थांनानै सिनि बरक स्कुल यां बरक सोंतेबसे बरक नां दङ ओ बरक नांमा बिसिङो जदि न सिनि स्टाफ खरकसा ट्रान्सफार थांखाय जों आबो बाहाय जानाय सिनि वान सुंगबो दङ र आतै ओंखाय लकेलनि बर रब अब तैनो बंनि वान सुंगनि ता ओंखाय स्कुल तो डेभलप उनानि बासे रा हामप्राय उनानि बागै ओंखाय जों जथारि दिबंनो स्कुल लेखापरा सेखांवा आगो किसना बागै ओंखाय सिनि स्टाफनि प्रयोजन ओ स्टाफ जदि न गुरुं थाङा ओंखाय सिनि पक्षेबो सिनि टीचार स्टाफ मध्ये असुबिदा न ओंखाय तै पाब्लिक गार्जियन दं पक्षेबो असुबिदा न तो अब तुई न तिनि तुई अवस्था नुजा म बो स्कुल सार म स्कुल बुंता स्कुल ओंखाय आथाइबारि हाई स्कुल सिनकै स्टाफ प्राइमारि सेक्सन सिन प्राइमारि सेक्सननि सिनि सार जेबदों ताव ट्रान्सफार रहजना नायनायखाय सुभाष देबबर्मा यूजीटी के बिन बदलाखि के बरक फारा फायका बिन बदला तो जों फायनानि नर कागज का मांखा कागज तो जों यागन नुगिया ओंखाय जों नुखा जे इनको नेट टेबल लुखा ओंखाय दसरक देबबर्मा हिनि खानाय खानाव बबरं नियाब्ला आंबो साइनि पारा ताबु जरते नरक बबरलि थामानि याकुल 4 जना खाने फोरोंगे मा तंजाव जों 4 जना खाय फोरोंमा दं अबन सिनो असुबिदा एर मध्य सिन ताबु विभिन्न काजनि सम्मुखीन दङ अफिसियेल काज 3 जन से क्लास थांनाय इनको ओमफ्राय एकटा क्लास 3 जन थाङा ओंखाय दुइटा क्लास अब उंगं दं नरक तिनि म कयतान होय तालारिखा सुनो कयतान सिनि तालारिखा ओमफ्राय तो जों फाइद्रा फाइ घन्टा कासेर परे ओमफ्राय न जर उंखा जों तो 6:30 फाइ खापायाव 7:30 अब दिगे फाइ तो एलाकानि बरद जों फाइ तालारिखा सारनि बुंखाय